खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 मार्च 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिननो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। आरजिनाय धोनखौ जमा खालामनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदानै मावनो लानाय खामानिखौ मावनो हागोन आरो मोजां साननो रोंगोन। इयुननि थाखाय मोजां खामानि मावनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। सिगांनि बबेबा जेंनाया सुस्रांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां हान्थिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मोननो गोनांथारखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा सोरजिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव
गुलाय गुजाय एबा आब्रुथिनि आंखाल जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव दिनै मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रांथिनि गोनांथि दङ। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। गुबुना गाज्रि नोजोर होखोमागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। तुला राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। जेथिंबो आंखाल नुजाथिगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोनि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन नाथाय मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानि मावनो सानखांनो रोंगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो अनसायजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे आरो गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन आरो मावफुंनो हायैयाव गोसोखौ जोबोर दुखु मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाबबो मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बबेबा मावनाङै हाबाखौ मावफ्लांनानै मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। जानबुङाव रायज्लायनोबो खाबु जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।